बापरे बाप 35 सेकेन्डनि मोनसे भिडिअ समाजारि बिजोङाव गोबां सावरायजागासिनो दं बे भिडिअआ बे भिडिअआव नुनो मोनदों मोनसे गोमोथाव नुथाय हाजोनिफ्राय दैनि दोहौआ बोहैख्लायबोदों बेनि उनाव खाथियाव थानाय माखासे मानसिफोरनि हस्रिखावनाय सोदोब बापरे बाप गंसे दालांनि सेराव माखासे मानसिफोरा नेनानै दङ आरो बेबादि समावनो दैनि दोहौआ बोहैख्लायबोदों सरासनस्रायै गोब्राब अखा हानायजों दैनि दोहौआ बोहैख्लायबोनायजों गुबुन गुबुन ओनसोलफोरा सिलिंखार जादों जुदि नोंथाङा बे भिडिअनि गोनांथिया मा दं होननानै सानोब्ला बे भिडिअखौ नाय अब्ला नुगोन बे दैयाव बोहैबोनाय दैनि दोहौआ खालि दैल' गैया मोजाङै नायोब्ला नुगोन दैनि दोहौआ लाबोफादों हाजार हाजार अन्थाइनि दामोल आरो अन्थाइजों आबुं जादों बे ओनसोला 35 सेकेन्डनि भिडिअआनो फोरमायदों बेसेबां गिथावना महर लादों बानाया बे जाथाया सोमजिदों हिमाचल प्रदेशआव बापरे बाप दाबि खालामनाय बादिब्ला गोबां सारअन्थाइ आरो अखाजों बे जाथाया सोमजिदों बापरे बाप हरखाबै बोहैख्लायबोनाय दैनि दोहौआ हाजोनि गोबां अन्थाइखौ बेबादि लानानै फैदों आरो खुनु रोखोम जिउ रैखा खालामदों माखासे सुबुंफोरा बापरे बाप हादरनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव दैनि बेबादि गिथावना महरा दासिमबो दंबावो हाजोनिफ्राय बोहैख्लायबोनाय दैनि दोहौखौ लानानै गोबां रोखोमनि सावरायनायखौ नुनो मोनदों बापरे बाप Bureau Report, Relive News 24. बापरे बाप